दुश्मनखौ माब्लाबाबो जेनबाय होननानै सानना लानाङा। सुजुआ नाजाबावखागोन। सुजु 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 नों रं मानसिखौसो एदावबाय। जानांगौ आंनि बेकग्राउन्डखौ बिजिरना नायग्रायाखै। आंनि बिनानावखौ नागाराखैबालाय नोंलाय मा? जुरिसो आं। दम दंबा मा खालामो खालाम। गाबोन नोंनाव मोनसे गुड निउज सहैगासिनो, वेट खालाम। आं थाजासिमावथ' नों हाया। ओमफ्राय माबा बुंनांगौ दं नामा? आं माबा बुंनो सानदोंमोन। मा बुंनो सानदों? आं बुंनो सानदों ओंख्रिया दिनै गोथाव जादोंना? आंलाय माथो बेनि बेसे मोनदों? आंथ' गोथाव मोनदोंना। मोनसेल' रावानो ओंखारा आरो आंना। आं गान्दामनि। उन्दुनो ओंखाराखै नामा? ओंखारथ'वाखैमोन। गाना मोजां ना? नोंहानो खोनासं। मा जाबावगोन सोमखोर? नोंथ' दाबो सुजुखौनो मोजां मोनोना? थांसै। औ। अबाव थांनो? बेंकआव थांनि। मालायनो? आं सोंदों मालायनो? खामानि दं। आंबो थांनि। नोंलाय मा खालामहैनांगौ? आं टाइम पास थांगोन। नाङा दे। लांफानो हायाना। मानि एसेबां कुइसन सोंदों आंनावलाय? मोन्थाय दं आंहा नोंनाव सोंनो। आं लेट जाबाय। बाय। दायो रायलायगोन। रथ'जुरि आंनि फिसाखौ बुथारहैनो नागिरदों नों? सोरनाव सोंनानै? आंनाव सोंनो दरखार सानाखै नों? बुंलाय। आंनाव खेबसेबो सोङाखै नों। मानो? खिन्थानोबो दरखार सानाखै। मानो? आरो आंखौ थगायनानै साइन लादों नों? I hate you, जुरि। आंनो खेबसेथ' खिन्थामोन। मानो खिन्थानो आंलाय नोंलाय? नोंथ' दाबो सुजुखौसो मोजां मोनोना? सोर बुङा आं सुजुखौ मोजां मोनो? आं मिथिखागौ। आं नों रायलायनायखौ दाख्लि खोनाखादों। जुरि आंनाव सुजुनि थाखाय जेबो फिलिंस गैला। आरो बे खोथाखौनो आं नोंनो एसेबां गोबावनिफ्राय खिन्थानो नागिरगासिनो। दासिमबो नों आंखौ फोथाया। आं सुजुखौ नङा। I love you। बाखि नोंनि गोसो।
सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों बर'साया सिखारगौ मानि साहाखौ फुदुंखानानै दोनसै आङो मा जाखो गुमै दिनैलाय मानि एफा बेरे फुंजानि नों बिमादै जासिगोन मा होनखो औ आं बिमादै औ जोंनाव दायो फैदो हेलौ हेलौ एमे बर'सा बर'सा मामे सिखारदो होनदों मामे मा जाखो एमे फैद' थांसै जोंहा मामे अबाव आब' जुरिमोननाव होनबाय हे एफा फुङाव हे नों फुंखौ बादो थुदोल' र' होमबा आं गस्ला गानस्लायना फैनि गानलायनाङा थुदोल' एमे नाङा आं फैदोल' मामे गोख्रैथु ओमफ्राय मा जादों उनाव सोंबाय था थुदोल' आं दुगैहैनि बुरि सिरि थाद' र' नों जामादै फन हरदों मा होनखो आयै नों बिबै जासिगोन आयु बोराय मा जाखो बोराय थु मामे थु अबाव दा फैदो दा फैदो नङा जावैसो जों फैबायानो जों फैबाय ओमफ्राय आयै माथो हासिब लालायलायनाय जाखो माबाहाय जावैसो फिसा थारला खुसियानो ओरैनो न' सिबनायानो फैबाय आं आंहाबो दुगैनोसो नागिरदोंमोन बे नोंखुनजोआनो हाखु दाखु लिंबोना दुगैस्लाबनोनो मोनासै आं आंबो सिखाराखैनोमोन इमायानो हाखु दाखु लिंबोदों आंना आइ सनियालाय बोरोथो लेंहरनि आं र' हे मानो गाबदों नों गाबबा आंना बेबियाबो दुखु मोनगोन ना गाबनाङा I'm sorry सोमखोर आलासिया फैजोब्बायमोन नोंखौ लेंहरदों दे दाथ' गासिबो मोजां जाजोब्बायना आगै इमि आं दि नोंखौ मा रावजों निमाहा बिबावनो आं दि नोंखौ आरो बर'साखौ बिराद दुखु होबोबाय सरि बुंबाबो खमसो जागोन आंनि गोरोन्थिया निमाहा होथावानो नङा थेवबो हायोबा आंखौ निमाहा होदो I'm sorry नाथाय दासो सरि होननानै मा जानो ओहो आब' थांखांनाय बाथ्राफोरखौनो गोसोखांबाय थायो नामा थांबाय जोब्बाय बेफोरखौ गोसोखांफिननानै मानो दुखु जाफिनो थेवबो इमि दाथ' मोजां जाजोब्बायना मानोथो बेफोरखौ सानबाय थानो मोजां जायाखै इमि दाबो सोरबा दं जाय जोंनि खुसिखौ मोजां मोनाखै ओमफ्राय दिनै थालांदोना जोंनाव आब' बर'सानावसो सोंग्रोनांगोन दे एबारनिफ्राय दुखु जानांला आब'
always be happy. Thank you. नों थाथ'दो दे आं बरसाखौ नायना फैनि दे आयै आं जौ लोङालै आयो आंनि जावैसो फिसा जौ नङा बियो माथो होमबा बे आमलाय रोसिसो जावैसो फिसा दे लों जेबो जाया बिदिबा लोंनाय जागोन र' दे जावैसो फिसा र' आं नानिनाव बेदर एसे बिहरबावनि बेदरा होमबा दंहाय जामायसो नांथ'ला लाबावदो जामायसो थेवबो आयै दा इमिया रायबालाय रायाहाय जावैसो फिसा आं दंना नै जामायसो एबाराव हले जोंनाव फैखानांगौ दे जामायसो थाङा जायो नामा दालाय आरो फिसौला नङाबा फिसौजो मोनखानोसै नङा होमबा बरसा नों जौ लोंदों आं लोङाखैथ' नंगौ नामा बरसा एमे सना मानोथो एसेबां गोबाव खालामनाय आइया हगार हराखैमोन आं नोंखौनो नेनानै दंगासिनोखा नंगौना सना नंगौ नोंखौनो नेनानै दंमोन आं नोंसो बिदि सोरनाव सोंनानै लोंनानै फैया नोंलाय सना नों आंखौ मा सानो नों आंखौ मोजां मोनोना मोना नों आंखौ मोजां मोनोना मोना